Dhanishka, wah, bisa bazar mana biha, bisa bazar. Apa? Wish. Ya. Good morning everyone, ladies and gentlemen. Hello everyone, welcome back to my YouTube channel. Wow, let's see. Happy is uncomfortable. Now I am good night. Jabayang ya, cala. Samu bijung samu. Uish kau. Uish. Mama संदों खिथादो एसे माने दायो जादोंमोन नायनि स्कबाल स्कलार थानाय बियाखौ Lakme iconic kajal इतना गहरा जो समय को मानते हैं लगातार काम इससे भी मानते हैं लगातार सफर ये उससे भी मानते हैं नायनि स्कबाल मा चलो जल्दी खाना लगाओ खाना खा के फिर तेजपुर जाना है हम लोग हुआ यू आयो रे मां हुआ ना एराखै बायदि सेजों देगोखै जानानै थांसै मानसियानो बेमारि गोजा Dhanishka, wah, bisa bazar mana biha, bisa bazar. Apa? Wish. Ya. Mama. Ah. Mari sih bazar neng, mari, ha? Wish. Ya, gulai fugar he, mana gulai fugar, deh, fugar budu. Hampir angkam furba miramis je begiya nih, soya bin kene bedor nane furba jengne, alas furba je begiya. मा लगायनाय थाय बिराद बायदिसिना लगायनाय ओंख्रियाबो बिदि जायो आलासि फैनायावनो जेबो गैया जिंखा फोरला अबेथिं फोरला लांखो आं बाबायलै गुजुनायखौनो मा होनदों बिग्राय होनबावलाय बिग्राय होनबावलाय होनदों बेखौनोथ' होनबावदों होनना जाफैदो बिमा मोनखाबायहाय लाग्रा सिन्था गैया नोरखाय बियावखौ गारनानै सिगां जाबावो नालाय एसे लाजिथाराथाय मा ओंख्रि दे खोन्था अमा बेदरजों माबेले सबाय बिफा ओमफ्राय सयाबिन कख्लिं मायो गुन्द्रुन ओमफ्राय बे मा बे सोरनि मा बियो बाथोन बानलु बाथोन बैयाव मा दं ना ससे नासो बलजों ना नैबे ना बिजौआ सिगां जाग्रोलायबावोसो रा जिगा दुगाथार तेजपुराव थांनांगौ ओंखाम जानानै तेजपुराव थांना फैनि जों जादो दे आर्ट्सखौनो दाबो मोना 1.5 बोसोर जालायबाय जाबाय था माबे एसे गोबाव जाखो दिनैबा माबोरै जाबाय मोनगोन ना मोना थांनाय नायदो दा दिखाजुलिनिफ्राय दिखाजुलि बाजार स्टिलाराव दङ ओमफ्राय 1.5 बोसोर जाबाय एकदम आर्ट्सखौनो हराखै आरोना बैनायनि
बैनिया जोंनाथ' एक्सटेन्ड जानानै माने रुंसारि जालांबाय नालाय दा बिनिनो माखासे केस सोलिगासिनो दङ बिराद गगा मोनदों आङो गगा मोननानैनो एकदम गुजुनाय जागासिनो थुलुंसिजों बेरेमोदै लोंगासिनो मुलिबो जादों दै गुदुंबो लोंदों थाबखोनो हामाखै आरोना मास मोनसे गाहाम थायो सोरनाबा सोरनाबा गगाया आंनाबो बिदिसो जासिगोन नामाथाय गोबाव माने ओमफ्राय दा तेजपुराव थांसै तेजपुराव थांनानै लायनांगोन दासिमबो फैयाखै दखाना खुलिथ'वाखै नायनो हागोन नोंथांमोना आं दा दिकाजुलियाव दङ सिगाङाव नैबे टायार दोननाया बेहायमोन आरोना बाजाज डिलारा ओमफ्राय दा नैथिंनिफ्राय माने बायदिसिना बानायो बिसोर बेहाय बैथिं खुलिथ'वाखै आरोना बे बास स्टेन्ड बियो बास स्टेन्डमोन बिहावा सोरजोंबा फन रायज्लायगासिनो दं नै बेनो आरो बियावजा जों दा थांगोन तेजपुराव बेयाव सोंनानै थांगोनसै डिलाराव हाबलांखानोसै आरोना जोङो थांदो फिसाजोखौ लाखिनो जा थांदो मा नाम मोनलाय ओमफ्राय दा मा नाम मोनलाय बुगालाय खावलायगोन नायदो मादि बुथुब जालायदों ओमफ्राय मामा नै मोस्रोमा नै मामा Dhanishka yeah सोरजों बाजारदों नोंलाय हो मा उन्दैजों बाजारदों हो मादैजों हिरामनि खिफिलायबावो हिरामनि मोनामबाय खिफिलायबावो गोजा सियार गोजा जिरायलायबावो गोजा गस्लायाबो गोजा हिरामनिनो खोन्थाहरलाय लाजिफ्लालायबावो माखौबा मोसाबाय Ini ada begini jalan kan ya sih. Kamu bidu जाबाय आरो एवग्रोबाय एवग्रानाया गोजा जाबाय आलासिया जोंना नै ओंखाम गैया आरो माबासो माइब्रा एवनायसो जादों आमफिया गैया आफाजों जोङो तेजपुर थांनो होननानै थांबाय खामानियानो जाबोआसै दिकाजुलियावनो नांथानांबाय ओमफ्राय दिनै थांसिगोन आरो 15 दिननि उनावसो लेंहरदों आमोआनै माबा खेकसो होलाबायो जोंना आलासिनो बे अलसिया माइबो गायनो रोङा जेबो माबा रोङा मानसियानो साबोन बेगवासो दुगैनो साबोन आयौ रे मा दिनै रावबो गायनो जागोन बिदिनो गोथारसो बे सारायना ओरैनो जायाबा नै लोगोफोर टाइमखौ नाय हरनि 11ता जाबाय आरोना ओमफ्राय हामफाया नायलाय ओंखाम उखैदोंनो रल लाबोदोंबावो चिकेन रल हरनि 11ता नै नाय टाइमखौ नुबाय सानदोंबा दिनै वेडनेसडे 24 मे लागाव हरनि 11ताबाबो हरनि 12ताबाबो सिखारनानै जाफिनगोन आरोना बियो बयबो फिसा गोनांफ्रा जाखायो टाइमखौ नायबायना नोंथांमोना नै हरनि 11ता लुगैदों मानसिया लामा होनदों Lagi, masak punya kerja kiri. Kisi kisi nak mau gak? 루아치 너무 angin 힘들었어. 가만히로 앙리 자기가 편한 라인 봐서 무지겠는
มาแล้วมึงเข้ามันก็นั่งวางเหรอ 탁 장과 가고 홍탁